न' मोनफैनानैसो सान्थि मोनबाय दे न'नि मानसिफोरखौ सेफैनो जेबो जायालाबासिनो न'आव लाबोफिननो हाबाय आबा रनि बाबा आं क'क्राझार थांनि नोंनि बाइकनि साबिखौ हरलाय क'क्राझार मानो आबा दा एसेबां हराव मानो क'क्राझाराव थांनो नांगौ आंनो मोननैसो सोंनायनि फिननाय नांगौ बाबा नोंनि गोसोआव मा सोलिगासिनो आं मिन्थिगौ आबौ नाथाय आबौ दा बे मोजां सम नंला हर जाबाय दा नों क'क्राझाराव थांनायनि जेबो गोनांथि गैया आबौ गाबोन थांनो हागोन आरामसे मा होनदों नों आबै आरामसे थांनायनि सम गैया आबै आंनो सोंनायनि फिननायखौ नांथारगौ आइया मानो बेबायदि खालायनाय आंनो नांगौ मानो बेबायदि बियो आंनि गासैबो सोंनायनि फिननाय होनांगोन बियो मानो न'नि मानसिखौ गरायना लानो हाया आं बुजियो आंबो आइनि खस्थ'खौ आइनि दुखुखौ बुजिनो हायो बियो सानसे समाव दुखु मोनदोंमोन आगोलनि खोथाया आगोलनो जालांबाय मायबा मोनसे जाहोनाव बेफोर खोथाया जालांबाय मायबा प्रब्लेमनि थाखाय गोरोबलायना थानो हायासै नाथाय दाथ' आइया एसे बुजिनो हायोना बे गोरोबलायना थाथो बियो गोजानावनो दङ क'क्राझाराव नाथाय बेयाव फैनानै आरो नोंसोरखौ बेबायदि जेलाव लांनाङामोन ना बियो नोंसोरखौ जेल होनाङामोन ना बियो लकआपआव लांहोनाङामोन बेयो बिनि गोरोन्थि मानसिखौ सैया होननानैनो बेबायदि खैफोदाव खोख्लैनाङा ना आं थांगोन दानो हर बाबा साबिया हर बाइकनि साबिया नाय आबा रनि आं मिन्थिगौ नों रागा जोंदों बयबो रागा जोंखागोन नोंसिनि आइया जेखौ खालायदों बेखौ रागा जोंनायनि खामानिखौनो मावखादों नाथाय दा बे थांनायनि सम नंला दानि हर जाबाय दा थांनायनि सम नंला गाबोन थां गाबोन रायज्लायहै मोजाङै मा जादों मा मादों मानो बेबायदि खालाया आरोथ' नों मिन्थिखागौ मानो बेबायदि खालायदों नोंसिनि आइया थेवबो नोङो खेबसे रायज्लायबानो जाबाय नाथाय दा नङा गाबोन थां फुङाव गाबोन अलरेडि न'खराव ओरैनो असान्थि सोलिगासिनो न'खराव जानला मोनला जागासिनो आरो नों दा हर गेजेराव ओंखारलांबा नों रागाजों माबोरै गारि सालायो मा सालायो बेबायदि थांनाङा नोंना दा रागा एसे कन्ट्रल खालायना लाथ'दो गाबोन आरामसे फुङाव फ्रेश माइन्डआव थांनानै रायज्लायहै नोंसिनि आइजों दा रेस्ट लादो एसे आबौ दा हर गेजेराव थांनाया मोजां नंला मोनथिबायना बेखौबो आरो नोंसा आइया मायबा मोनसे बाहानासो खालायलायगोन जोंफोरखौ रायनायनि जोंफोरखौ बदनाम खालायनायनि आबौ नों आरो जोंफोरखौ खैफोदाव गोग्लैनायखौ लुबैयो नामा मिन्थिगौना आबै आं थाङा होननानै सानदोंमोन बे न'आव क'क्राझाराव आं थांला होननानै सानदोंमोन आइया आंजों जेरैबायदि खालायदों आं थैनायनिफ्राय बासिनानै फैदों सानसे समाव बियो जाय सिख्लाखौ आंखौ मा बुंबावनो आरो आं बेफोरनि थाखायनो आं न'आव थांनो गोसो गैयामोन आइखौ रागा जोंना दङमोन आं नाथाय आरो दिनै मा खालायलायखौ बियो आं बुजिदों आबौ आं बुजिदों जागोन दे गाबोन थांनो हागोन ना आय' मा बुंदों बिफा नोङो फिसा गासिबो जेलावसो दंहैयोमोन मानो बिसिनि गासिबो न'नि मानसिफोरा मानो जेल जानांगौ जाखो मा सोरखौबा बुथारखोमादों नामा बिसोरो हो सिरि बुंलै बिमा बुथाराखै बेबायदि जेबो केस नङा ओरैनो बेबायदिनो आगोलनि सोरबा सिनायनायनो माने बेबायदि नांलाय खमलाय जानानै मायबा बुलायनाय बेबायदि केस जादों आरो बिदि जेबो नङा बुथारलायनायनि केस नङा मोनदों सालानिफ्रा बांद्राय देखायोमोन ना बिसोरो मोनथारदोंहाय गवाना दा जेनेबा बिसा गला बिसोर रावबो गलाना पुलिसा मा जेराव लांथारबाय बिसोरखौ नङा बेबायदि नङा गगोन मानो लांथारनो बिलाय नै माबा बयखौबो लांदों होमबालाय हाबिलायलाय माबोरै खारग'खो बयखौबो लांदों नामा सिखिरिखौबो लैथोखौबो बे गथ'खौबो लांदों अख्रांखौ जेनेबा बिमा बिफाफोरखौबोथ' लांखाबाय बे बयखौबो लांजोबदों गासिखौबो साफा बयखौबो माने सिखिरिया न'आवनो दङ आरो अख्रां सिखिरि आरो हाबिला बाखि बिसोरो बिमा बिफा आरो आइया आरो लैथोआ बिसोर साब्रैखौ लांदों आरो मोनदों साला थाब नांदों आंजों सानसेखालि नांज्लायनाया आंखौ जानला मोनला बुंदोंमोन ना फाफि बुरिया सालानि मोनदों साला सावनांदों बे साइकेल मेकारनि बिमाया बे बुरिया बिराद देन्जारखा खुगायाबो लेथाथार आंखौ जानला मोनला बुंदों सानसेखालि मिथिबाय मोनदों साला दा फुलिजों बुजानोबा हामगौमोन साला बुरिसो खुगाया बाबरे बाप दै फाग्लि बेबायदि बुंनो हामगौ नामा मानो हामाखै मानो हामा हामगौ बेबायदि मानसिया बेबायदिनो जानांगौ आंथ' साला हाबिलाखौबो पुलिसा हमना लांनायबासो मोजां मोनगौमोन बेनाबो दुगानायानो बारामोनहाय बेलाय माबायदि खारग'खौ बेखौबो लांनोबो हामगौमोन सालिया आर्मि हौवा मोननायखाय लेभेलानो बारा जादों माथोखौथ' होनोनो नागिरखाया बे सालाय दुगामारिया बेलाय माबायदि खारग'खौ बेखौबो लांजानो लुबैदोंमोन आं साला पुलिसखौ माबा मोनसे खालायनांगोन गाबोन खबर लानो थांनांगोन र' मा जाखो नोंनालाय जालायबाय नाख्रा हौवा साला माबा मोनसे जानायल' खबर लानाय जेबो दरखार गैया बेबायदि खबर लानो ओरैनो थांलाबाय जेबो दरखार गैया थाङा सोरबा माबा मोनसे जाबानो आथिङानो ओरै थांहां ओरै फैहां साला ख्लाब नोंहा माबा जाबा खबर लानो फैगोन बिसोर नों जेरै थाङो नै नोंखौ लानो थांगोन नोंखौ रावबो खबर लाखाया नोंखौ मानसि बायदिखौनो मोना है बेबायदि जायो नामा सोरबा
थां गयखौनो खानसे जानोसै आं फाथै मोजां बायना लाबोदों आं हाथाइनिफ्राय बेफोर जानला मोनला बखिबिसो ना थां जालायबायहाय माबा बे हौवायाबो माबा दसे जिरायनाय नुबानो मेगन सासै खोमा माबा गय जानो दै लोंनो साहा लोंनो बेफोरखौल' जाबाय थायो दसे जहांबायल' माबा गयखौनो जानो जालायबाय एखे हाथाय हालाबायहाय बे हौवा सासेखौबो रेस गैया साला जिउआव गथ'फोरखौ नाय हौवाखौ नाय मायबा खालाय बैखौ खालाय सान्थि गैया दसे सम जिरायनो मोना बालनि ओहो नांगौबा रुवाथि लाना होफैगोन दे आङो सासे नांगौबा नागिरनि आङो नोमफा आयै नोंथ' बुंदोंमोन आदाया फैगोन होननानै अबाव आदाया फैगोन माने एसे प्रब्लेम जादों आबा प्रब्लेम मा प्रब्लेम नङा आयै नों आदाखौ लोगो मोनदोंना मोनाखै मा आइ अबाव आदाया नोंथ' बुंदोंमोन आयै आदाखौ लाना फैगोन होननानै अबाव आदाया एसे प्रब्लेम जादों मा प्रब्लेम आयै नों माबा सिखोमादों नामा आंखौ अबाव मानो फैयाखै आदाया आबा आं नोंखौ दहाय ओरैनो बुंदोंमोन नोंसो आदाखौ लोगो मोनदों होननानै नाथाय आं रनिखौ लोगोखौनो मोनाखै मा आदाखौ लोगो मोनाखै होमब्ला नों मानो बुङामोन आंखौ आदाखौ लोगो मोनदों होननानै आंबोथ' बेबायदिनो सानदोंमोन नों दाखौ लोगो मोनगोन होननानै नाथाय बै पापिस्ट'फोरा आंखौ थगायदों आंखौ गुमब्रा खालायदों आंखौ ओजोंनिफ्राय ओजों आंखौ फिदिंगासिनो माने आबा जाय मानसिफोरा जाय बुंदोंमोन नों दाखौ नुदों होननानै माबादों होननानै बिसोर आंखौ मोजाङै बाथ्राफोरखौनो बुङाखै बिसोर आंखौ कनफिउस खालायजोबदों उल्था मायबा मायबिसो बुंगासिनो होमब्ला आयै पुलिसनि मदद लानांगोन नों होमबा पुलिसखौ मानो लांफादि जानो हागौ बिसोरनो आदाखौ खिसानि मायबा खालायदोंआनो पुलिस माने बिसोरखौ आंथ' लकाबावनो दोनदों बिसोरखौ मा माने जागोन आं गाबोन थांबावगोन पुलिस लानानै आयै बे खेबाव आंबो थांगोन दिनै आय अनजिमा नों दानि मायबा खबरफोर मोनदोंना फनफोर हरदोंबा बियो नों दाया हराखै आयै नोंलाय बेबायदि फिसालानि खोथाखौनो मानो साननानै टेनसन लाबाय थायो नों मिन्थिखायो आदाया मोजां मानसि नङा होननानै बेखौनो नोङो ख्लाब मोनबाय थायो आदाया जोंफोरनि बागै सानानो नङाब्ला बेबायदि जोंफोरखौ गारना थांनाय नङामोन नोंसो मानो आदानि खोथाखौ साननानै टेनसन लाबाय थायो अबा दंहैयो मोनजादोंना मोनलोङाखैबा आयै नोंबो मा खोथा बुङो नोंनि सिखाव फिसाज्लाया मोनजालासिनो थागोन एसेबां बाब्रा नङा दे बियो दुनियानि मानसिफोरनि फैसा माखासेखौ जादों फैसा लादों दाहार लादों बेनिफ्राय दा न'खौनो गारना थांबाय आरो नोङो बेफोरबायदि मानसिफोरसो ओंखाम मोनजादोंना मोनजायाखै होननानै टेनसन लायो बे सिखाव दाखु मानसिफोराखि ओंखाम मोनजालासिनो थागोन सिखावखौनो खानो हादोंब्लालाय ओंखामखौबो जागोन आरो मानो बिदि बुङो आइ नों दाखौनो बिदासो नोंनि बिदा मा बिदा बिलाय नाङा आंनो बेफोरबायदि गाज्रि आखलनि बिदाखौ बेफोरबायदि बिदा थास्लायस्लाय बिदा गैयानो मोजां नाङा आंनो सिखाव बिदा बिनि थाखाय आंहा बदनामसो मोनदों आथिं दङ आखाइ दङ खामानि मावनानै जानो रोङा नामा सिखाव खावनानै जानो फैदों सिखावसो आयै सिखाव नोंनि फिसाज्लाया आदाया सिखावसो सानबेसे खाखोमाना थाग्रा होननानै सानदों बिलाय सानसेबाबो पुलिसा हमनानै जेराव सोना दोनबासो मिन्थिगोन बियो आरो गाज्रि खामानि मावग्रा मानसिफोरा सानसेबाबो हमजाखायो मालायनि धोन लुथिग्रा आं सिख्ला मानसि जानानैनो बेसे खस्थ' मावो माइ गायो माइ हाहैयो खोथिया फुयो मालायनियाव हाजिरा मावहैयो खामला मावहैयो मालायनि न'आव थांनानै माइरं जावहैयो माइ जावहैयो बेसर जावहैयो बेसे मा खालायो बेयो हौवा मानसि जानानैनो आथिं आखाइ थानानैनो बेमारि नङा मा नङानो मोजां मानसि जानानैनो सिखावसो मावहैदों बेबायदि आखलनि मानसिखौ सैया आङो आयै निजिनियानो जा मालायनियानो जा आं आरो बुजायगोनसो सानदोंमोन नों दाया फैब्ला नों बायदि आरो माबायदि मानसि बुजायगोन मा बुजायगोन नोंलाय नोंनि बाथ्राखौ बुजायगोन बियो नोंखौथ' बुयोसो जोंफोरखौथ' बुनासो थाङो आरो नोंनि आंनि बाथ्राखौ माबा खोनासंबावगोन बियो साला पुलिसजों हमजानानै दाम दुम फंनैसो बुजाब्लासो मोजां मोनगोन आं होमब्लासो खर'फोरा एसे मोजां जागोन खोमा बिना बुजिनाय सक्ति होननायानो गैया एसे साजा मोनबासो बुजिगोन खोमा आइ मोजां खोथा बुंहाय आइ मानो बेबायदि पुलिसजों हमजानाय खोथा बुंदों आइ हामा बेबायदि बुंनो मा हामा बेलाय जेरैबायदि मावदों बेबायदिनो साजाबो मोननांगौ बोराया उन्दुमारबायना उन्दुमाराखै उन्दुलांबायना उन्दुलाङाखै बेलाय मोसौ बोरायालाय हे भगबान बोराया सिरि मोनाङा दे र' आं क्लिनिकखौथ' खालायबाय र' दा बोरायनि सिफियाव बे दङना गैयाबा दालाया साबिया लासैसो नायनांगोन सिफियाव दंना गैया सिरि मोनबाय नामाहाय है मोसौ बोराय ओरैलाय मानोथ' हंख्रद ओरैनो माखौलाय हंख्रद बेसेबां उन्दुयो दिनैलाय माखौ सिरि मोनबाय थादों मोजाङै उन्दुलाङाखै
सैलासै आं बे बोरायखौ मोसौ बोराय साला खादा मोखां आइदै आंहासो गोलैसिगौनै आइ दाना आंहासो गोग्लैनानै थाफ्ले साफ्ले हारा बालायलांसिगोन बे मोसौ बोराय फाफ्रे जानाया उन्दुलांला नामा बाल उन्दुहाय उन्दु बे न'खौ बे रुमखौ नायनो लुबैथारबाय आङो साबिखौ बेबायदि सिफियावनो सानफ्रोमबो सिखोमना लायो सोर मानसिया नायनो लुबैया मायबा नङा मायबाथ' दंथारो बे रुमाव दासो उन्दुलांनो हासिगोन दे आं हाबिलाया मोजां जाबायनो न'आव थांबायनो थेंक इउ इसोर आंनि हाबिलाखौ मोजाङै लाखिनायनि थाखाय दासो गोसोखौ स्रां स्रां मोनबाय डिउटियाव मोजाङै थांनो हासिगोन खेबसे रायज्लायनो लुबैदोंमोन आं हाबिलाजों नाथाय दा बियो उन्दुनासो दं खोमा रेस्ट लादों फुजानाया मोजां जानाय नङा गाबोन रायज्लायसिगोन दे दिनै सानसेया बेबायदिनो थांथोंसै हरथ' जाबायानो सोरांनो बारा सम गैलानो Finally, I did it. साबिखौ मोनबाय आङो दाना आंनि सना मोसौ बोराय जेसेबां उन्दुयो उन्दुबाय था आं नोंनि साबिखौ लानानै बै रुमाव मा दङ नायहैनोसै सना उन्दुदे बोराय मोसौ बोराय सिरि मोनाखैथ' बोराया माबार थांनि लासै सिखाव बायदि सोरबा सिरि मोनबा प्रब्लेम जागोन आं खोनानायाव ओइ फाग्लि जुगामि सोरबा खोनागोन सिरि फाइनालि बे रुमाव मा दङ नुसिगोन आंथ' सानदों मायबा हिरा मुक्ता सना बाना बेफोरनि बागसो दं खोमा बेनिखायनो बेबायदि बन्द खालायना दोनो हे भगबान आफा गसाय आंनो थफ्लासेबाबो मायबा मोनहोथारदे जेनेबा सना बाना फैसा थाखा थफ्ला आरोना बेसे मोजां जागोन माबार खेवनोसै रुमखौ जेनेबा साननो गोनां नङा होनबा खोथाया जेबो जुदि गैयानो बे रुमाव मानो हाबनो होआ आरो साबिखौ बे मोसौ बोराया मानो लाबथिंबाय थायो नङाबा न'आव बेसेबाथा रुम दंबावो गुबुनफोरबो रावबो थायो रुमबो दंसोयो बेफोरखौ जेबो थालाखौनो मारिया बेखौ हले बाबरे मायबा जासै थालाखौनो लाबथिंबाय थायो बे मोसौ बोराया इसोर आइ लोखि मायबा मोनहोथार आंखौ मिस्टार भगबान नमो गिउलै गिउ साबियाबो अबे मोनसेयाथाय साबियाबो गंब्रै गंबा बे मोनसेलाय मा जायाखैहाय गासैखौबो ट्राइ खालामदो अबेबा मोनसेयाथ' जागोन आंहा मोनसेल' उइस इसोर आंहा लाइफआवथ' गुबुन सुथुर गैयानो आंनि सुथुरानो बिसोरनो आंनि हौवा आंनि बिखुमजो आंनि बे सुदेम बिसोरनो आंनि खाथार एक नाम्बार सुथुर बिसोरनो आंनि लाइफनि बिसोरनो आंनि लाइफनि हेंथा बिसोर जाहाथे लकआपआवनो थायो दा लकआपआव दंना साननैसोनि गेजेरावनो जाहाथे बिसोरखौ जेराव एंगारहरनो हायो बेखौनो उइस खालायो आङो बिसोरनि न'नि मानसिफोरखौ साफा जेराव थानायखौनो आं उइस खालायो बिसोर बोसोर बे जेराव थाथों आंनि फिसाज्लाखौ खोमानानै आंनि फिसाज्लाखौ किडनेप खालामनायनि केसाव केसखौ आरो बांद्राय गिदिरनिफ्राय गिदिर गाज्रिनिख्रुइ गाज्रि फोलावबावनांगोन आं जेसेबांनो हायो सासे मोजां उकिल हमनांगोन आङो लयार जाहाथे बे लयारा बिसोरखौ बायजोआवनो फैनो होआ जेलावनो थानो होयो बिसोरखौ जाहाथे बिसोर केसाव जेनो आरो आं जिखियो जेसेबां हागौ एसेबां केसखौ फोलावगोन आङो गोलाव खालायगोन रनियाथ' दंखायो आं मिथिगौ रनिया थाथो जेबो नङा नाथाय रनिया दङब्लाबो गैया होननानै केसखौ उल्था बिसोरनियावनो जाबजोबना होगोन आं नुबाय रादाय नुबाय मा सानदोंमोन नामा रंजा खुसिनि संसार थांगोन होननानै थाङा बयनियाबो फालासो दानो आंनि फाला खुसिनि फालाया आंनि जागोन आरो गाबनायनि फालाया नोंनि नखरनि जागोन मा रुम बे माथो नुनायावलाय जेबो गैया आन्थेरासो जेखिबो खोमसिनो बैयाव मायबा दङ बायदि मोनदों मा दं बेयाव मा आरो एक्सट्रा रुम दंबावो नामा बेयाव आयै बे गाज्रिनि गेजेरावनो मोनसे मोजांबो जाबाय आंनि गोसोखांथिया फैनानै
नों होनबा गोसोखांनो हामारबाय गासैखौबो आगोलनि बाथ्राफोरा गासैबो गोसोआव दंमारो नोंना गोसोखांमारबाय आयै गासैखौबो फारि फारि गोसोआव फैजोब्बाय आंहा दे होमबालाय आंखौ बुंलाय नोङो अबाव लोगो मोन्दोंमोन आंखौ गिबि नों लोगो मोनखालि अबाव लोगो मोननाय आंखौ बै सानखौ आं बावगारनो हाया आयै बै सानखालि आङो दुखु मोननानै दैमाफोराव थांनानै गाबैबाय दंमोन ओमफ्राय नों लोगो मोननानै नों गोबां बाथ्रा आंखौ बुंदोंमोन मोजाङै बाथ्राफोरखौ बुजायना फैदोंमोन बेनिफ्राय गुथालखौ अबाव लोगो मोननायमोन गुथालखौ आं गिबि लामायाव लोगो मोनदोंमोन सोरान लामायाव मामामोननि न'नि लामायाव दे मोजाङानो जाबाय दे नों आगोलनि खोथाफोरखौ गोसोखांजोब्बाय गासैखौबो फारि फारि मा जादोंमोन मोजां गाज्रि जोंफोरजों गासैखौबो गोसोआव फैजोब्बाय आयै आङो होमब्ला बे मोजां खबरखौ नों गुथालनो हरा रायज्लायाखै नामा नों गुथालजों गुथाला बेसे मोजां मोनगोन नोंखौ बेबायदि नोंनि गोसोखांनो हानाया फैफिनबाय होनना मिथिब्ला मानोना बेनो बयनिख्रुइ दुखु मोनना दंमोन नोंजों आगोल लोगो मोनलायनाय मोजां मोननाय बेफोर खोथाफोरखौ बेफोर समफोरखौ बावगारजानो बिराद माबोरैबा मोनोमोन बियो दा नों गोसोखांफिनबाय होनब्ला बिराद खुसि मोनगोन बियो आयै दा डिउटिनि सम जाबायना बेनिखायनो फन खालायाखै आयै आङो दे फ्रि सम नायनानै होनब्ला फन खालायना खिन्थाबानो जाबाय मोजाङै रायज्लाय आरो आबा गुथाला माब्ला फैनो हागोन बेखौबो मोजाङै रायज्लाय दे दे होमब्लालाय जेबो साना हौवानो मोजाङै उन्दुना था आरो माबाफोर नांगौ जाबा खिन्थाबानो जाबाय आयै आरो नै सानाय सुनाया खमायदोंबा बे सानायनि मुलि हरोना पेनकिलार बेखौ जानाङा दे बे मोजां नङा किडनिफोरनि थाखाय बांद्राय जाबाय थानाया मोजां नङा एसे जुदि खयज' खालायनो हानायानो दङ खर'आ सानायफोरा जानाङा दे बे मुलिखौ जाया दे आयै मा जायगा बेलाय रुम सिङाव माने हा सिङाव न' मा इसिबां गिदिर जिनिस बेफोरलाय बेबायदि खोबनानै दोनदों What is this? मा बेफोर गिबियावनोथ' गिबि बे न'खौ नुनानै आं सारप्राइज जाबाय बेबायदि न' सिङावनो आरो न' मोनसेबाव जेनेबा बेथ' सानैसो रुममोन ओमफ्राय बे सानिफ्राय बे सिङाव रुम बेबायदि रुमथ' आङो इंलिश फिल्मफोरावसो नुदोंमोन बेसमेन्ट होननानै जि बुङो न' सिङावनो जेनेबा एक्सट्रा रुम बानायबावोना सिङाव बेखौथ' आन्डारग्राउन्ड रुमसो होनो मा आन्डारग्राउन्ड रुम बेलाय माय गड आन्डारग्राउन्ड रुम जोंफोरनि मानसियाबो जोंफोरनि जायगायावबो आन्डारग्राउन्ड रुम दंलायो नाथाय साननो गोनां खोथा बेफोरबायदि एमएलएनि न'आव माने एक्स एमएलए बाबोथ' बेफोरबायदि मानसिनाव आन्डारग्राउन्ड न' मा दं आरो बेयाव Oh my god, I'm so surprised. आं बेसेबा मैं तो सरप्राइज हो गया मा बियो मा बे खोबना दोननाय बुस्थुआ माबा माबार नायनि मा बियो आंनिबा बेफोरबायदि आन्डारग्राउन्ड रुम आरो बेबायदि बुस्थुफोरखौबो खोबनानै दोनदों मायबा इम्पर्टेन्ट किमथि बेसेन गोनां बुस्थुआनो दं जायखियानो जाया मानो मोननैसोबाबो खावनानै लांथारगोन आं दोनखोमाथारगोन नायनि दे माथो दङ खोबनानै दोनदों Hezen, हे भगवान माबे ब्राव हे भगवान एसेबां फैसा एसेबां बुरजा फैसा हे भगवान न'से फैसा फैसा खर' गोलैसिगोन आं मा खालायनां एसेबां फैसा मा खालायनां एसेबां फैसा हे भगवान मा खालायदों खर' खामानि होला आं दा एसेबां फैसा नुवाखैमोन आं जिउआव फैसा खावनो बेनिफ्राय खावबाखौ मोनगोन नामा हे भगवान मा एसे खाफाल मोजां आंना हे भगवान आंनि खाफालखौ एसेबां मोजां खालायना मानो दाना हरबाय नोङो हे भगवान आं फैसा सायावनो जिरायनो मोनबाय बेयावनो उन्दुसिगोन मानि फैसा रे फैसा मा खालायनाङो बे माखासे फैसाखौ भगवान मा एसे हिरा बायदि खाफाल लाना फैगौ आंलाय मानसिया फैसा थाइसे दांनो मोना फैसा गरसे मोनथारा बेसे खस्थ' खालायनांगौ आं फ्रियावनो फैसा सायाव उन्दुनो मोनदों बेबो खरर थाखा नाथाय बे फैसाथ' आंनि नङा मा खालायनो आङो बे फैसा माखासेखौ मा खालायनो आङो माने बे फैसा माखासेखौ आंथ' दा लानोथ' हाया नाथाय मा खालायनो बेनिफ्राय बेगसे लाना थांब्ला बेगसे लाना दोननानै
साननो गोनां खोथादि बे मोसौ बोराया एसेबां फैसा अबेनिफ्राय लाबोनाय बाथो बे जायखिजाया जेरैनिफ्राय लाबा माने आंनो फैसाखौसो नांगौ आङो बेग नांगौ दा बेगसे फैसा लानानै आंनो फैसाखौ अबाव दोननो जुदि आं बेगसे लाङोबा फैसाखौ अबाव दोननो जुगामि बारा सानबाय थानायनि सम गैया मा खालायनो दानो खालाय बोराया सिरि मोनबा मा खालायनो आङो खर'आनो खामानि होला आंना एसेबां फैसा नुनानै क्या करूं जुदि आङो फैसाखौ मा खालायनो जुदि आं फैसाखौ बेगाव लाङोबो लांनानै बेगसे खालायनानै दोननानै माने अबाव दोनदों आं फैसाखौ आंहाथ' न'आवबो गैया दोनैनो लोगोफोरावबो दा बेबायदिथ' फैसा दोननाय जाया बेयाव गद्रेजाव सोना दोनबा नुगोन नामा आइडिया न' उनथिं थांनानै बारि उनथिं थांनानै बेगसे फैसाखौ आङो फबना दोनैनि नाइस ग्रेट बेबायदिनो खालायनोसै आं फैसाखौ बेगसे फैसा लानानै बारि उनथिं थांनानै फबना दोननोसै आङो फैसा आं फैगासिनो दे बेगखौ लानानै माबा जल्दि थाथ'दि फैसा सना माइनाव आं फैगासिनो बेगखौ लानानै नोंखौ सोंनांगोन ना बे सानखौनो आं मालाबानिफ्रायनो नेबाय दंमोन जानो हागौ आं खर'आव बुजादों नाथाय बे मोनसेनि थाखायनो आं बिराद खुसि माने आंनि आगोलनि बाथ्राफोरखौ गोसोखांफिननो हाजोब्बाय आंनि गुथालखौ बेसे मोजां मोनोमोन बेफोरखौ गोसोखांनो हाजोब्बाय आं गुथालजों हाबा जानो नागिरदोंमोनब्लाबो आगोलनि बाथ्राफोरखौथ' जेबो गोसोआव गैयामोन ना माबा मोनसे गोसोआव माबा दङ बायदि मोनबाय थायोमोन खालि नाथाय दा आंनि मोजां मोननाया कमप्लिट जाबाय बायदि मोनबाय आं दासो गोसोखांनो हानायखाय नङाब्ला आंनि मोजां मोननाया सासाजोंसो जाना दंमोन मालायनि खोथा खोनासंना मोजां मोननाय बायदि दासो आंना माबा मोनसे गोसो गोरबोनिफ्राय खुसि रंजानायनि फिलिं फैदों आं आंनि गुथालखौ माबायदि लोगो मोनदोंमोन माबायदि मोजां मोनलायदोंमोन जोंफोर सानैया बेफोरखौ दासो गोसोखांनो हाबायना जादों मोजाङानो जाबाय खालि इसोर आंनि गुथालखौ थाबनो आंनि खाथियाव एंगारहरदो गथ'आ उन्दुलांबाय खोमा गाबोन आबौआ क'क्राझाराव थांगोन बे खोथाखौ खोन्थाखानायानो हामगोन नामा बिनि बिमायाथ' आखल गाज्रियानोखा गावनि आखायावनो गावनि संसारखौ गाज्रि खालायना लाबाय धंस' खालायना लाबाय आं आंनि फिसौज्लाखौबो बे हिन्जावजों दोननो गोसो गैया आंनि आबौ रनिया बिसोरजों क'क्राझाराव थाबोला बिसोर बायदिनो जालांगोन आरो बे बिमानि आखल गाज्रिया बेनावबो हाबलांगोन सन्देरगोन बिखौ आं क'क्राझाराव दोननो गोसो गैथारा आरो आं जाखौ बुजिदों बियो बे खोथाखौ खिन्थाखायाखै बियो बे लोगोआव थानाय बे बारहुंखाखौ बे फंबायखौ बियो गावनि असे फंबाय होनना साननानै लादों दा असे नंबाबो नङाबाबो माबा नङा दिनै मानसिनि गोसोआसो खोथा अनलायनायासो गिदिर खोथा थेवबो बे खोथाखौथ' खोमसियाव लाखिदों बिनि बिमाया उनाव आरो मोनथिब्ला आबौआ बिराद दुखु मोनगोन रनि आबौआ जोंफोर मानो खिथादि होननानै बेखौ खिथाखानायानो हामगोन फोजानानै रायज्लायनोसै नामा आबौजों बे रितुआथ' खिथाखानाय नङा गावनि गाज्रि खोथाफोरखौलाय अबाव खिथाना लानो बियो बे फिसाज्लाखौथ' आंनि फिसालानि फिसाला होननानैसो बुङो बियो बे बक्सिनि होननानैथ' मालाबाबो बुंना लाखायाखै बियो दिनै आं फोजानानै रनिनो गासैबो खोथाफोरखौ फारि फारि खिथानायानो हामगोन अबावबा फिसाया आखाइनिफ्रायसो गलांगोन फोजानि र' आबौ रनि आबौ सोर आबौ आं दे आबौ नोंजों फंसे खोथा रायज्लायनो दंमोन आबौ फंसे खोथा आबै बे हर गेजेराव मा खोथा लासै बोराया सिरि मोना थायाखैथ' दा बेगखौ अबाव मोनगोन आंनावथ' बेग गैयालै नायनो गद्रेजफोराव दं नामा बेग भगवान सिरि मोनबाय नामा मोनाखै दे जिउखौनो गनाय बायदि मोनदोंमोन आं हे भगवान खर'र थाखानि खोथा बेगसेथ' सिखोमना लाखाथारनांगौ आसोलसो दे नोंबो मोसौ बोराय नोंनाव इसेबां फैसा माबोरै फैनाय दुइ नाम्बारि फैसा बेफोरो काला धन ब्लेक मानि खम नङा नोंबो बोराय नोंनि फिसाजा सानखौ दुइ नाम्बारि होनना रायबाय थायो बुरजा बिफायानो दुइ नाम्बारि खालायाबालाय एसेबां फैसालाय न'सिमानि फैसा अबाव मोननो दुइ नाम्बारि थान्दा मावो बियो फैसा जायो बियो आरो दुइ नाम्बारनि फैसाखौसो आं खावनो नागिरदों मा जानोखाय जेबो फाब नाङा आरो जेबो प्रब्लेमबो जाया मानोना नोंनि फैसायाबो दुइ नाम्बारि खामायनायसो बेखायनो आंबो दुइ नाम्बारि सिखाव खावनानै खामायनांगोन मिथिबाय
बेगसेखौथ' खावखाथारगोन आं मा बेगसेहाय बेगसे नङा सानफ्रोमबो खावै खावै दोनबाय थागोन आं मा खोथा आबै मामोन आबौ नों मिथिखागौ जोंफोरनि न'खरा माबायदि आलाय सिलाय जेनेबा नोंसोर ओजों जोंफोरा ओजों थांलाय फैलाय गैयामोन मा गैयामोन गोबां खोथा सिख'ना दोननाय जादोंमोन मिलायलायनाय गोरोबलायनाय गैयामोन न'खर गंनैनि गेजेराव औ बेनिफ्राय दा आबौ दाथ' नों बाथ्राफोरखौ मिथिजोब्बायबो दा नोंनो आबौ मोनसे खोथा मिथिबावनो दोङो नों आबौ मोनसे खोथा मा खोथा आबौ माने नोङो खोथाखौ मिथिखांनायनि उनाव आरो माबानाङा आरोना सोमोन्दोफोरा जेरै दङ बिदिनो थानांगौ दिनै माने आबौ खोथाखौ मिथिना थानाया मोजां आरोना बिदा फंबाय आरो बेसे थाबावनो बेबायदि खोथाफोरखौ मिथिना थाब्लासो मोजां जायो खोमसियाव थाब्ला गाज्रि जायो मा खोथा आबै मा बिदा फंबायनि मा खोथा आं मिथिगौ नोंसा आइया बे खोथाखौ नोंनो माब्लाबाबो खिन्थाखानाय नङामोन बेनिखायनो आं दिनै खिन्थानो सानबाय मा खोथा बे न'खरावलाय एसेबां सिक्रेट खोथा दङना आं मिन्थियै मा खोथा दंसै खिन्थाजोबगोन आबौ नोंनो दिनै गासैखौबो खोन्थाजोबगोन आं खर'फ्रासो खाज्रि जाबाय बे गांसे नागिरदोंमोनलां बे न'आव बस्थायाव जानाय नङा अखाफोर हाफ्लांबायबा बस्थायाव मा खालायदों बेखौनो मोनला माबानो बे गांसे नुदोंमोन आं बे मामोनलाय रुवाथिनि मुङा बानायसिनाव बेग गांनै नुदोंमोन आं येस बानायसिनाव बेगखौ लायना फैनि आं सोंबा मा होनना बुंगोन आरोलै माबा मोनसे ओइ बानायस्रि सिखालाय बानायस्रि एखे जोनासो फुजानि नामा जोना होनो दानो दै गुदुं दुनाबासो खम मोनगोन बियो ओइ बानायस्रि बानायस्रि मादै नों मामोन मादै इमारजेन्सि आंनो बेग गांसे हर बेग मा बेग मानो कुइसन सोंथि दाखालाय माबार बेग गांसे हर आंनो मादै आंनाथ' बेग गैया मा बेग गैया बेलाय नंखाय बाथ्रा बुंनो नामा नोंनाव बेग गांनै दं नुवाखै नामा जि दोननाय बेगा बेखौ हर जिया बख'ना जेराव दोनदों आंनो बेगखौ नांगौ जल्दि गार मादै आंनाथ' बेगा बोरायसो बियो बेग बोरायखौनो मा खालायगोन मादै आं बेनिखायसो गैया होनना बुंदों बारा सोंला सोंथि खालायबाय थानाङा बेगखौ माबादै बख'नानै हर दानो हर इमारजेन्सि होमब्लालाय लाबोनि मादै बेगा मोजाङानो थोगोन हर बेनिफ्राय गोसोआव लाखि बे बेगखौ आं नोंनिफ्राय लानानै थांदों बे हर गेजेराव रावनोबो दा खिथासै आं नोंनि थाखाय दख'ना गांसे बायनानै दोनखादों गाबोन होगोन बुजिबाय रावनोबो दा खिथासै औ मादै खिन्थाया आं रावनोबो हर गेजेराव मादैया बे बेगखौ मानो बिफैदों आंनालाय मा सोर मा खालायो जाय जा खालायबाय थाथों आं आंनि मावनो गोनांखौ मावबाय थागोन बे न'खराव रावनिबो बारगा जेबो बुंनो हाखाया अबावबा आंनि रुवाथि थानाय साख्रियासो गोमागोन गुबुनफोरनियाव रुवाथि थाब्ला 5-6,000ल'सो मोनो बिसिनियावदि आंनो 10,000 गाहाम होयो बेनिखायनो आं रावनिबो जानानै खोथा बुंखाया बे न'खराव सोरबा मायबा गाज्रि मोनबा आंखौ होखारनासो हरगोन बेनिख्रुइ जेबो खुगाखौनो बेखेवा आं जा खालायबाय थाथों आंखौ करोड़पति जानायनिफ्राय आरो रावबो हमथाना लाखिनो हाला आं दिनैनिफ्राय धनबान जासिगोन लोखिया आंनाव साफिबाय करोड़पति जासिगोन आङो भगबान दानाबा आंहाबो गावनि फैसा दङ होननानै दुगा मारिनो हासिगोन माफोर फैसाखौ सोनानै बारि उनथिं फबना दोनहैनोसै बेगसे मा खोथा करोड़पति लाखपति जानायनि गोसाबो गाख्रबनो हाया आबौ रनि नोंनि फंबाया असे फंबाय नङा आबै बेखौलाय आं मिन्थिखागौना आबै मा मिन्थिगौ नोङो औ आबै आदा गुथालजों आंजों असे बिदा फंबाय माने असे बिदा फंबायानो बिमा सासेनि नङाबाबोथ' जोंफोर बिदा फंबायना बिफाया सासेना बेयावलाय मा आबौ आदा गुथालनि खोथा बुङाखै आं बिदानि खोथा बुङाखै फंबायनि खोथासो बुंदों फंबाय माने आबौ
बारहुंखाया नोंनि असे फंबाय नङा। मा औ आबौ। मा खोथा बुंदों नों आबै? औ आबौ, आं मोनथिगौ नों दुखु मोनदों बाथ्राखौ खोनानानै, नाथाय बेनो थार। बारहुंखाया नोंनि असे फंबाय नङा। असे फंबाय नङा? नङा, नोंनि असे फंबाय नङा बारहुंखाया। मा? बारहुंखाया आंनि असे फंबाय नङा? होमब्ला आइया मानो खिन्थायाखै आंनो? बारहुंखाया असे फंबाय नङाब्ला होमबा सोर बियो, अबेनिफ्राय फैया? न'खरखौनो बेले बेजे गुलाय गुजायसो मोनजोब्बाय आङो मानसिफोरखौनो। आंबो रावनिबो असे नङा नामा? सोमोन्दोफोरखौनो सोग जाजोब्बाय आङो, जेबो मोनथिला। होमबा आंबो जानो हागौ होमब्ला असे गैया नामा आंहाबो रावबो? आंबो फिसिनायसो नामा? आंबो मावरियासो नामा आबै? आंनि सोमोन्दोखौबो सोग जालायलांबाय आङो। आबौ बिदि नङा आबौ, बिदि दा सान। नों आंनि असे फिसौला, आंनिनो थै। जोंहानिनो नों असे फिसाला। बारहुंखाया सोर होनब्ला आंनि असे फंबाय नङाब्ला? आरो नोंसोरो बेफोर खोथाखौ मोनथिखायोमोनब्ला मानो खिन्थाया आगोलो? जों माबोरै खोन्थानो आबौ? नोंसोरथ' जेबो सोमोन्दोआनो गैयामोन। आरो बारहुंखाया जाबाय, बियो बक्सिनि फिसालासो। बक्सि? सोर बक्सि? बक्सि सासे गुन्दा दाखु। नोंसिनि बिमाया सासेयानो, नाथाय बिफाया नोंसिना गुबुन। बारहुंखाया बक्सिनि फिसालासो। नोंसा बाबाया बिनि बिफा नङा। मा न'खर बियो? सानस्लाबायो सानखौहाय खोथा। सोरनिबा बिमाया सोरनिबा बिमा नङा, सोरनिबा बिफाया सोरनिबा बिफा नङा। मा आलाय सिलाय बयबो सोमोन्दोआनो, रावबो रावनिबो जेबो नंला नामा? आइया इसिबां गिदिर खोथाखौ आंनो मानो सिखोमाना दोनदोंमोन? नोंनि बिमाया गावनि गोरोन्थिखौ अबाव सिमान खालामना लानो? बे गावनि गोरोन्थिफोरनि खोथाखौलाय अबाव बुंना लानो? खोथाया बे नङा दे सोर असे नंगौ सोर असे नङा बेखौ गाज्रि मोनाखै आङो। बारहुंखाया दे आंनि असे फंबाय नङा। बारहुंखाया आंनि असे फंबाय नङाबाबो आंनि फंबाय। आं सासे मोजां गथ' बारहुंखाया, आं मिथिगौ बे आंनिनो फंबाय। जानो हागौ बिनि बिफाया गुबुन जानो हागौ, नाथाय खोथाखौथ' आं मोनथिनांगौ ना। सोमोन्दोआ असे बा असे दाजा, मानसिनि गोसोजोंसो खोथा। बारहुंखाया सासे मोजां गथ' आरो बियो आंनि अराय समनि थाखायबो फंबायानो जानानै थागोन, बिफाया गुबुन जाब्लाबो। नाथाय आइयाथ' बे बाथ्राखौ खिन्थानांगौमोन ना आंनो। मोनथिना थानाया मोजां ना। जे आं दिनै जेरैबायदि मोन्दों बारहुंखायाबो मोनगोन। बारहुंखायाबोथ' साननानै दङ जोंफोरनि बिमा बिफाया सासेयानो होननानै। बारहुंखायाबोथ' मोनथिया आं जेरैबायदि दुखु मोन्दों बेबो मोनगोन मोनथिब्ला। दा आं मा बुंबावनो आबौ? नोंसिनि बिमायानो नोंसोरखौ खोमसियाव लाखिबाय, दा मा होनना बुंबावनो आङो? आं बेनिखायनो नोंसोरखौ थगायबाय थाला होननानै आं दिनै बुंथारबाय।